रिकमेन्डेसन खालामदों एसटी खालामनो थाखाय बियो मोनसेबो मिलाया जेने आहम कमिउनिटिया बहुत एडभान्स कमिउनिटि आरो बेबादिनो माबाया थि ट्राइब्सफ्रा जोंनि माबानि नङा एबरिजिन नङा बिसोर माबानिफ्राय फैनायसो दा बेवहायबो बे क्राइटेरियायाव गोग्लैया बिसोरबो आरो इक'नमिकेलि बिसोरो पुअर जानो हागौ बे मिलायनो हागौ फोरनि खेथ्रआव दा कच राजबंशीफोरखौबो बिदिनो कच राजबंशीफ्राव बुंनो थाङोब्ला बिसोरो एडभान्स कमिउनिटि बे एडभान्स कमिउनिटिया बिसोरबो क्राइटेरियायाव गोग्लैया बे क्राइटेरिया गोग्लैयैफोरखौनो बिसोरो माबा लानानै खालामनो सानदों एसटी खालामनो सानदों बे गोमोथाव बाथ्रा ट्राइबेल सोदोबानो मोनसे गावनो गाव मोनसे केरेक्टार ट्राइबेलखौ बानायनानै केरेक्टारखौ रिफ्लेक्ट खालामनो हाया दाउखाखौ दाउराय बानायनो होननानै जेब्ला दाउरायनि गांखौ थुनानै दाउखाखौनो दाउराय बायदि देखायोब्लाबो बेथ' दाउराय जानो हाया बेनि गेजेराव एसटी भि होदेरनानै सयथाखौ एसे रानसारनो नागिरदों होनब्लाबो भियानो जा पियानो जा ओइसानो जा सिगाङाव दोननाय केटेगरिखौथ' एसटीआनो बुंदों एसटीआव गोग्लैखायनो एसटी कमिसन जेनेबा आरो रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया बिथांमोननि केरेक्टार गैयिखायनो मोनदोंब्लाबो दानफिनदों दा गोदानै बेखिनि बोसोराव माबोरैहाय केरेक्टारा गोदान जोनोम जाखो बिसोर साननो गोनां बाथ्रा आं बेखौ ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टनि सायाव मोनसेबो गोजोननाय गैया संबिधानानो बुंदों मा एसटी आरो बेहाय हिल्सबो गैया प्लेन्सबो गैया दा गतिके बेहाय भि थागोन होननायनिथ' खोथायानो थाखाया आरो बेहाय उइदाउट एफेक्टिं होननायाथ' बे मिनिंलेस आसामखौ 600 बोसोर सासन खालामग्रा जाथिया बै समाव स्वाधीनतानि आगोलनिफ्राय फैयै दासो एसटी जाफैबाय होननाया बिथांमोननि थाखायबो लासिंसिं जागोनदां खारन बिथांमोना थाखानाय प्रिभिलेजखौ एसटीखौ बे जोंनि 10% खथायाव हाबनानै जों जे डाइल्युट जाफानानै बिसोर जे एडभान्सखौ लागोन बे जोंनि थाखाय खहा जागोन बे सियर जे मिरुआव पार्सेन्टेजआ 7%ल' थाखागोन 7%खौनो आहमबो कन्टेस्ट खालामगोन जोंनि एक्जिस्टिं 14टा कमिउनिटिसफ्राबो बेयाव कन्टेस्ट खालामगोन जोङो नेसआ जोंनाव दंखायो उइक सेक्सननि थाखायनो जोंखौ एसटी होननानै दोनखादों बेवहाय जोङो आहमजों जुजिनांगौबा बे मिरुआवथ' जोङो मोनसेबो एडुकेसनेल इन्स्टिटिउसन हक मा हक रिजार्भेसन अफ जब हक जों बेवहाय डिप्राइभ जागोन टटेलि बाय डिप्राइभ जागोन बे ग्रेटलि एफेक्ट जागोन जोंहा साफा सानै आइएएस पास जायोमोन बे साफा सानैखौबो जों मोननो हानाय नंला एसटी माबा खालामनायनि गेजेरजों बासायनायनि मोनसे टुल्स हिसाबै बिसोर बाहायनो सानदोंबा बे गोरोन्थि बेयो मानो होनोब्ला एसटीआ मोनसे कनस्टिटिउसनेल प्रभिजनसो बे एसटीखौ जिखुनु समायावनो दाननो हायो बा सोलायनो हायो मडिफाइड खालामनो हायो बेवहाय साप'ज जोंनाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जोङो लासैनो माइन'रिटि जालांदों माइन'रिटि जालांनाय एरियाफोरखौ ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय बेखौ माबा खालामदों डि रिकगनाइज खालामदों बे डि रिकगनाइज खालामनाय जेरै एरै बेबादिनो बिसोर जुदि बेखौ अस्त्र हिसाबै आसामखौ बासायनायनि अस्त्र हिसाबै बाहायदोंब्ला बे उदुर भबिष्यतआव बे एखे माबायानो फैगोन बिनि दारै आसामखौ बासायनाया बे खुनुदिन जानाय नङा बांलादेशि जानो बारायनो थांनायाव जोंनि एसटीआ मा दाय दङ बेथ' आसाम सरकारनिनो दाय आसाम सरकारनि दायित्व रेसपन्सिबिलिटि जोंनिखौ प्लेन होनबाय भेलिया प्लेन ना हिल्स भेलि मानेथ' मोननै हाजोजों गेजेराव थानाय दैमा दैसा गोनां मोनसे ब्रह्मपुत्र भेलि बराक भेलि बा खाथियाव थानाय दा बेखौनो एसटी भेलि होनोबा नों नायदो आसामनि गासैखौबो एसटी भेलियानो गोग्लैखागोन बियो प्लेनानो बेबो एखेयानो इमप्लिकेशना एखे भेलि होननानै जोंखौ थगायनो नागिरदों नामा खुलुमबाय गासैखौबो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बे समाव बरायना लाबाय बे समाव नोंथांमोनजों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गुबुन समाव जोङो मोगा-मोगि आयदा जों लाबोबाय थादों थिग दिनै जोङो मोनसे गोनांथार आयदाखौ जाय आयदाया आसाम नाङैनो मोनसे सोलिबाय थादों नोंथांमोना मिथिगौ जे बे समाव मोनद' हारिनि एसटी होनायखौ लानानै बे समाव बेरेखा खालामनाय गोबां नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो बे समाव आसाम नाङैनो जे मोनद' हारिया
एसटि बिनाय बेबो सोलिबाय थादों आरो मैया मोनसे आसाम आयेन आफादाव मन्त्रिनि बा मन्त्रि गौथुमनि मोनसे लिरबिदां एबा फोरमायबिदांखौ बे समाव साबमिट खालामनाय जाबाय एबा गथायनाय जाबाय बे आयदाखौनो लानानै बे समाव क'क्राझाराव नोंथांमोना नुनो मोनदों जे मोनसे आलादा मोनसे थासारि नोंथांमोना नुनो मोनदों दा बेफोर गोनांथार आयदाफोरखौनो लानानै एसटि जायोबा गमामायैनो मा गोनांथि जायो आरो गुबैयै एसटिनि आखुथायफोरा मा गोबां बाथ्राखौनो जों सावरायनो थाखाय आखायाव लादों जोंजों लोगोसे लेंहरजानाय आलासि जोंनि बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'आव जों मोननो हादों बिथाङानो जादों डक्टर कुमुद रन्जन बसुमतारी एक्स प्रिन्सिपाल गसाइगाव कलेज गिबियावनो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बरायबाय गोजोन्थों आरोबाव जोंजों लोगोसेनो हांख्रायनानै जों मोननो हादों बे समाव बिथां डक्टर कमल बड'सा एस'सिएट प्रफेसर क'क्राझार इउनिभार्सिटि सार बिथांखौबो गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि बरायबाय खुलुमबाय नोंथांमोना नुनो मोनदों जे बे समाव समाजारि बिजोंनि गेजेरजों जे मोनसे आन्थोरजयै आसामाव मोनसे थासारि जों नुनो मोनदों जे आन्थोरजयै मोनसे सोमावसारनाय बबेबा समाव जोङो नुनो मोनदों बे समाव जे नैबे मोनद'था ट्राइबेलफोरा गोख्रों भाबै सोमावसारदों रेलि खालामदों आरो गुबुन फारसेजों एबा बेराफारसेजों जों नुनो मोनदों जे मोन 14टा ट्राइबेलफोर जाय ट्राइबेलफोरा बे समाव बे मोनद' हारिनि एसटि होनो मोना आसाम सरकारा बेखौ सावरायफिननांगौ बेफोर आयदाखौ लानानै मोनसे सोमावसारनाया सोलिबाय दं दा बे बिथिङाव आं गिबियावनो मिन्थिग्रोनो थाखाय आखायाव लागोन मानगोनां बिथां कुमुद रन्जन बसुमतारी बिथांनिफ्राय जे ट्राइबेल होननानै बुङोब्ला माखासे आखुथायफोर थायो एबा केरेक्टारिस्टिक्स थायो बेहाय दा गुबैयै बे ट्राइबेल जानो थाखाय एबा ट्राइबेलनि आखुथायफोरा मा नोंथांनिफ्राय गिबियावनो मिन्थिग्रोनो थाखाय नाजागोन बेहाय गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लिनि माबाफोरखौ साबायखर बावबाय आंखौ माबानि थाखाय हांख्रायनायनि थाखाय दा बेवहाय जेब्लानाखि ट्राइबेल माहारिखौ ट्राइबेल माबा खालामनाय जायो भारत संबिजिरनि दारै बेवहाय माखासे क्राइटेरिया बानायनानै लादों बे मोनबा क्राइटेरिया दं बे क्राइटेरिया मथे जेरै बेकवार्डनेस बेवहाय थायो ओमफ्राय साइनेस टु हेभ कन्टेक्ट उइथ दि एडभान्स कमिउनिटिस मोननै आरो मोनसेया जाहैबाय डिस्टिंक्ट कालचार लेंगुवेज आरो ससियेल सेटआप आरो मोननै दंबावोमोन आं एक्जेक्टलि माबायाखिसै बेवहाय जिअग्राफिकेल लकेसनबो दं जिअग्राफिकेल लकेसन आरो बेफोर क्राइटेरियाखौ जाय फुलफिल खालामो बेसो एसटि हिसाबै गण्य खालामजायो बियो जोंनि भारत संबिजितनि माबायावनो दंखायो बेखौ क्राइटेरिया खालामनानै लादों बे क्राइटेरियायाव दा सोलिबाय थानाय मैया जे हारिफोरखौ कमिउनिटिसफोरखौ रिकमेन्डेसन खालामदों एसटि खालामनो थाखाय बियो मोनसेबो मिलाया जेने आहम कमिउनिटिया बहुत एडभान्स कमिउनिटि आरो बेबादिनो माबाया थि ट्राइब्सफ्रा जोंनि माबानि नङा एबरिजिन नङा बिसोर माबानिफ्राय फैनायसो दा बेवहायबो बे क्राइटेरियायाव गोग्लैया बिसोरबो आरो इक'नमिकेलि बिसोरो पुवर जानो हागौ बे मिलायनो हागौ फोरनि खेथ्रआव दा कस राजबंसिफोरखौबो बिदिनो कस राजबंसिफ्राबो बुंनो थाङोब्ला बिसोरो एडभान्स कमिउनिटि बे एडभान्स कमिउनिटि जाय बिसोरबो क्राइटेरियायाव गोग्लैया बे क्राइटेरिया गोग्लैयैफोरखौनो बिसोरो माबा लानानै खालामनो सानदों एसटि खालामनो सानदों बे गोमोथाव बाथ्रा आरो बे जर जबरदस्ति जोंनि जे 14टा हारि जायनाखि एसटि प्रिभिलेज एन्जय खालामबाय थानाय हारि बेफोरखौ मेगन सानानै खालामनाय जादों ना जोंनि माबाफोरखौ प्रिभिलेजखौ दाननो खालामनाय जादों बेखौ साननो गोनां बाथ्रा आरो बे गोमोथाव बाथ्रा दा बे जाथावैखौ जाहोनाय दा बे क्राइटेरियानि मथेब्ला बिसोरो एसटि जाथावा अन्य केटागरियाव जेनेबा एससि अबिसि बेवहायबो बिथांमोनखौ दोननो हायोमोन
साबायखर थाबाय नोंथांजों आरोबाव फैबावगोन मोनथिनो थाखाय नाजागोन जे बेनि बिथिङावनो ट्राइबेलनि केरेक्टारखौ बिथाङा बुंबाय बा आखुथायखौ बिथाङा फोरमायबाय आरो नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जे ट्राइबेल जायखौ ट्राइबेल होननानै बुंदों बे ट्राइबेलखौ दाबि खालामनानै सोरबा बिनानै बेफोरबायदि मोनथावना मोनसे स्टेटास नङा बेयो ट्राइबेल सोदोबानो मोनसे गावनो गाव मोनसे केरेक्टारखा बे केरेक्टारा जोनोमसो जायो जेराव नै सारा बुंदों जे क्लियारलि बुंदों बेवहाय जोंहा माने माखासे केरेक्टारफोरा बेहाय रिफ्लेक्ट जानांगौ दा ट्राइबेलखौ बानायनानै केरेक्टारखौ रिफ्लेक्ट खालामनो हाया मानो होनना बुङोब्ला माने लार्ज कमिउनिटिजों नोंहा रायज्लायनो गिनाय बा लाजिनाय बा बोरैबा उसुबिदा मोननाय होननाय केरेक्टारखौ बानायनो हायो नामा बेखौथ' बानायनो हाया माखासे जग्राफिकेल लकेसननि खोथा दं बेवहायनो जोनोम जानांगोन ट्राइबेला माखासे ट्राइबेलफोरा जोंनि हायाव जोनोम जाखानानैसो बियो ट्राइबेलनि केरेक्टारजों गोरोबनायखायसो ट्राइबेल स्टेटास मोनदों दा बेवहाय नोंथाङा सोंनाय बायदि जे ट्राइबेलनि केरेक्टारजों बानायनो हानाय हायियाव आं मोनसे खोथाखौ गोसोखाङो बे दाउखाखौ दाउराय बानायनो होननानै जेब्ला दाउरायनि गांखौ थुनानै दाउखाखौनो दाउराय बायदि देखायोब्लाबो बेथ' दाउराय जानो हाया दा बेखायनो सोरबा मोनद' जन'गोष्ठीखौ बेवहाय केटागरि खालामदोंबाबो बिसोरखौ ST आनो बुंखाबाय दानि रिकमेन्डेसनाव 6 कमिउनिटिखौ ST होननानैसो माने दानि ग्रुप अफ मिनिस्टारा हरनो होनदों दा बेवहाय मोनथाम केटागरि 3 टायार जिथु थाखानाय ST प्लेन्स जोंनि 14टा कमिउनिटि आसामाव आरो हिल्सनि कमिउनिटि थाबाय बेनि गेजेराव ST V होदेरनानै 6टाखौ एसे रानसारनो नागिरदों होनब्लाबो Vआनो जा Pआनो जा Hआनो जा सिगाङाव दोननाय केटागरिखौथ' ST आनो बुंदों दा नोंथाङा सोंनाय बायदि STखौ बानायनानै लाबाय नामा केरेक्टाराथ' जग्राफिकेल आइसोलेसनाव मोनद' कमिउनिटिनि बादै एबरिजिनेल आहमफोराबो STनि केरेक्टारा मोनसेबो गैखाया दा मरान मटक बिथांमोननि केरेक्टाराबो इन ए लार्ज मोनसे जग्राफिकेल आइसोलेसनजों लोगोसे आदार केरेक्टाराव बिसोर गोरोबा राजबंशीफोराबो माने आदार बेकवार्डआव गोग्लैयो जों बेखौ फोथायो OBCआव बिसोर केटेगरियाव गोग्लैगोन खिन्थु ट्राइबेलनि केरेक्टार गैयिखायनोथ' बिसोरो स्वाधीनता 1950निफ्राय फैनानै बिथांमोना STआव गोग्लैयैखायनो ST कमिसन जेनेबा आरो रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया बिथांमोननि केरेक्टार गैयिखायनो मोनदोंब्लाबो दानफिनदों दा गोदानै बेखिनि बोसोराव माबोरैहाय केरेक्टारा गोदान जोनोम जाखो बिसोर साननो गोनां बाथ्रा आं बेखौ ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टनि सायाव मोनसेबो गोजोननाय गैया मानो होनना बुङोब्ला ट्राइबेलखौ बानायनानै हरनो नागिरनाया आर्टिफिशियेल ट्राइबेल जागोन बेयो आरो जोंनि ट्राइबेलनि थाखानाय प्रिभिलेजफोराव हेम्पाराथ' जाखागोन बेयो बेनिनो सासे ग्रुप अफ मिनिस्टारनि सासे मिनिस्टार केशव महन्त बिथाङा बाथ्राखौ रोखा बुंदों जे नैबे रायजोआवसो बेखौ केटेगरिखौ राननाय जागोन नाथायबा बेयो मिरु लेभेलाव बे एखेयानो थागोन ST आनो थागोन आरो बेनि जाखिनि मोनथायफोर बे मोनथाया एखेयानो जागोन आरो थारैनो बेवहाय जुदि जायोब्ला दा जुदि बे STआ गमामायैनि ST नोंथाङा बुंनाय बायदि जे ST आनोखा दा बेवहाय मिरु लेभेलाव जुजिनाया जोंनि फरायसाफोरनि थाखाय बा जोंनि इयुन जोलैनि थाखाय बेसेबां जेंनायाव एबा मोनसे गोहोम गोग्लैगोन सेन्ट्रेल कमिटियाव सेन्ट्रेलाव ST SC OBC बे केटागरिल' थायो साब केटागरिखौ स्टेटफोरा खालामनानै लायो खिन्थु स्टेटफोरा खालामदोंबाबो स्टेट साबजेक्टआव स्टेटनि कनसार्नआ सेन्ट्रेलाव थांनानै ST होननाय दहाय आं होननाय बायदि सिगाङाव ST होनखाबायब्ला बिसोरखौ मा साब केटागरियाव लागोन बे सेन्ट्रेलनि कनसार्न नङा बेखौ एमेन्डमेन्टआव साब केटागरि खालामनानै सेन्ट्रेला खालामगोन होनना आंहा बिसास गैया मानो होनना बुङोबा संबिधानानो बुंदोंबा ST आरो बेहाय हिल्सबो गैया प्लेन्सबो गैया दा गतिके बेहाय V थागोन होननायनिथ' खोथायानो थाखाया आरो बेहाय उइदाउट एफेक्टिं होननायाथ' बे मिनिंलेस एफेक्टआ जायो खारन जों मोनथिनायाव दा 1.5 कौटिनिबो बारा मानसिया ST हिसाबै हाबोब्ला सेन्ट्रेलाव 1.5 कौटि मानसि एडभान्स कमिउनिटिया ट्राइबेल हिसाबै हाबनाय लोगो लोगोनो एफेक्ट जाया होननाय खोथाया
बेयो मिनिंलेस बे 1.5 कौटिनि प्रिभिलेजआ सेन्ट्रेलनि गासैबो पार्लामेन्टारियानो जा स्टेटनि थाखाय एसेम्बलि आरो लकेल बडि बेनि बादैबो सेन्ट्रेलनि जिखिनि सार्भिसेस इन्स्टिटिउसन बेफोराव एएसटि हिसाबै 7.5 आव बियोब्ला 1.5 कौटिया 7.5 हाबदेरनाय लोगो लोगोनो 7.5 सेन्ट्रेलाव बारायनाय नङा माबाया खथाया खिन्थु मानसिया जोंना बारायनानै थाबाय आसामाव आरो बे सेन्ट्रेलावब्लाबो आसामनि पार्टनि जिथु ट्राइबेलफोरा एडभान्स कमिटिया हाबदेरबाय माने जोंखौ अलरेडि बेकवार्ड क्लास होननायखायनो प्रिभिलेज आन्डार प्रिभिलेज खायनो एसटि होनानै जोंखौ एसे एडभान्स लाबोनो नागिरनाया रोंसिननाय आहम कमिउनिटि जोंथ' मिन्थिगौ बिथांमोनाथ' 600 बोसोर सासन खालामलांदों सारा हिस्ट्रिनि बिराद मोजां मिथिगौ बेखौ जों रायजो राजायाबो मिथिगौ आसामखौ 600 बोसोर सासन खालामग्रा जाथिया बै समाव स्वाधीनतानि आगोलनिफ्राय फैयै फैयै दासो एसटि जाफैबाय होननाया बिथांमोननि थाखायबो लासिंसिं जागोनदां खारन बिथांमोना थाखानाय प्रिभिलेजखौ एसटिखौ बे जोंनि 10% खथायाव हाबनानै जों जे डाइल्युट जाफानानै बिसोर जे एडभान्सखौ लागोन बे जोंनि थाखाय खहा जागोन बे सियर सारनिफ्राय आं मोनथिनो थाखाय नाजागोन जिहेते बाथ्राखौ बुंनाय जादों जे बयबा नङा बयबा मोनसे बिथिङाव एसटिफोरखौ बा थाखानाय जाखिनि एसटिफोरखौ बे थगायनायनि मोनसे इसारा नामा बेयो जेरावनोखि जाय ग्रुप अफ मिनिस्टारनि सासे दैदेनगिरियानो बुंथिनो हादों जे एसटिआ मिरुआवबो एखेयानो थागोन नैबे स्टेटआवल' बेखौ बाहागो राननाय जागोन होननाय बाथ्राखौ बुंथिदों दा मिरुनि खेथ्रआव जों सावरायखाबाय जोंनि माबाया सासे सावरायनाय लोगोआ जे मिरुआव पार्सेन्टेजआ 7%ल' थाखागोन 7%खौनो आहमबो कन्टेस्ट खालामगोन जोंनि एक्जिस्टिं 14टा कमिउनिटिसफ्राबो बेयाव कन्टेस्ट खालामगोन जोङो उइकनेसआ जोंनाव दंखायो उइक सेक्सननि थाखायनो जोंखौ एसटि होननानै दोनखादों बेवहाय जोङो आहमजों जुजिनांगौबा बे मिरुआवथ' जोङो मोनसेबो एडुकेसनेल इन्स्टिटिउसन हक मा हक रिजार्भेसन अफ जब हक जों बेवहाय डिप्राइभ जागोन टटेलि बाय डिप्राइभ जागोन बे ग्रेटलि एफेक्ट जागोन जोंहा साफा सानै आइएएस पास जायोमोन बे साफा सानैखौबो जों मोननो हानाय नंला दा आरो ओजोंहाय नै स्टेटआव जोंनि बे भिले सोदोबजों बिसोरखौ केटागराइज खालामनानै दोनदों बे केटागराइज खालामनायावबो दा एससि कमिउनिटियाव गावसिनि सार्टिफिकेट इसु खालामनाय समाव गावसिनि टाइटेल जाथिफ्रा मोनसे माबा डिस्टिंक्ट माबा गैयिखायनो गासिबो माबाफ्रानो एडभान्स कमिउनिटिसफ्राबो बेहाय कम्पिट खालामो बा एडभान्टेज लायो दा बेवहाय बिसोर फैनाय लोगो लोगोनो जोंनि एसटिआव जे जों दा सार्टिफिकेट होनाय मोनसे सिस्टेम दं बे सिस्टेमा डाइल्युट जाफैगोन डाइल्युट जाफैनानै बेवहाय भिब्लाबो ओरै हाबसो प्लेन्सआव हाबगोन बा हिल्सआव हाबगोन बा जोंनाव दा एडुकेसनेल इन्स्टिटिउसनफ्राव साप'ज कलेजफ्राव सोरबा माबा मोनोब्ला साखरिनि खेथ्रआव एसटि कमिउनिटिसनि साफिसियेन्ट बा इफिसियेन्ट केन्डिडेट मोनाब्ला बेफोरखौ दोनथ'नाय जायो बिनि उनाव नेक्स्ट एडभार्टाइज होनानै बेवहाय आरो एसटि कमिउनिटिसखौ नागिरनाय जायो बेवहाय तखन एखमबा खननै गाहाम खालामनानैबो मोना बे मोनै समाव होमबा बैसोर माबाखौनो हानहरगोन बिसोरो एडभान्स कमिउनिटिसफ्रा जिहेतु बेहाय दंखासै आरो बिसोरो आसामनिनो जेनेबा जोंना बेफोरबादि माबाया जों फुलफिल खालामनो हायै जोंनि बेकलग थानाय माबाफ्रा जाहैबाय जोंनि उदिसित एलेखा नङै जोंनि मेजरिटि नङै एलेखाफ्रावसो थायो दा बेफोराव मेजरिटि बैसोर थायोब्ला बैसोरसो फिलाप खालामसिगोन बेवहायबो जोङो डिप्राइभ जागोन ओमफ्राय जेनेबा बे सार्टिफिकेट इस्युआवनो मोनसे क्रिटिकेल फैगोन आरोखि दा भि आरो हिल्सनि खेथ्रआवबो बेबादिनो जाहैनो हागौ दा ओंखायनो बे एफेक्ट जाया होननानै बुंनायखौ जोङो बांद्राय माबा खालामनो हाया आरोखि सहसाव लाजाया मोनथिनो थाखाय नाजागोन जिहेते मोनसे हारिया गोबां जेंना थायो जों जुदि नोजोर होयोब्ला बर'नि जेंनाया आलादा
गुबुन कास्टनि बा मुसलमाननि जेंनाया आलादा राजबंशीनि जेंनाया आलादा नाथायबा बेवहाय जों नुनो मोनदों जे मोनद' हारिखौ खनसेनि पेकेज महराव लादों राजबंशीनि इस्युआ आलादा जागोन टि ट्राइबनि इस्युआ आलादा जागोन नाथाय गुबुन गुबुन बिथिंनि जाखिनि बेवहाय टाइ आहमनिफ्राय लानानै मरान मथाक दं बिथांमोननि इस्युफोरा आलादा आलादा जागोन नाथाय बेखौ पेकेजिं खालामनायनि जाहोना मा बुंगोन बेवहाय मोनसे आसामखौ एसटि माबा खालामनायनि गेजेरजों बासायनायनि मोनसे टुल्स हिसाबै बिसोर बाहायनो सानदोंबा बे गोरोन्थि बेयो मानो होनोब्ला एसटिआ मोनसे कन्स्टिटिउसनेल प्रभिजनसो बे एसटिखौ जिखुनु समायावनो दाननो हायो बा सोलायनो हायो मडिफाइड खालामनो हायो बेवहाय साप'ज जोंनाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जोङो लासैनो माइन'रिटि जालांदों माइन'रिटि जालांनाय एरियाफोरखौ ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय बेखौ माबा खालामदों डि रिकगनाइज खालामदों बे डि रिकगनाइज खालामनाय जेरै एरै बेबादिनो बिसोर जुदि बेखौ अस्त्र हिसाबै आसामखौ बासायनायनि अस्त्र हिसाबै बाहायदोंब्ला बे उदुर भबिष्यतआव बे एखे माबायानो फैगोन बिनि दारै आसामखौ बासायनाया बे खुनुदिन जानाय नङा साननाया जानाय नङा मानोना बेवहाय पपुलेसनासो डिटारमाइन खालामो माबाफोरखौ ओमफ्राय बे पपुलेसना बारा जायोब्लानो बे खथा सिस्टेम बेफोरबो मडिफाइड जाहैगोन माबा जाहैगोन बे गभर्नमेन्टआ गोदान फैगोन गोदान माबा खालामगोन बे पार्मानेन्ट नङा दा बेवहाय बे आसामखौ बासायनो नागिरनाय होननाय खोथाया जुदि बेबायदि सानमारदोंबा आसामनि ग्रुप अफ मिनिस्टार बा आसाम सरकारा बे जोंनाव मोनसे कुइसन फैयो एसटिफोरनि फाफ्लियाव गासै दायखौ जाबसिनजोबना आसामखौ बासायनो 18टा जनगोष्ठी जेराव नोङो गार' राभाफोराथ' बेसेबांबा खम बिथांमोननि जोंनि बे दा थाखानाय एसटिनि सायाव माखासेखौ सोदेरनानैसो आसाम बासायनो नागिरदों होननाय कुइसनाथ' बेसेबां गनायजाथाव आसामा मायाव ट्रिट जादों दा बिनि एन्सारखौथ' आसाम सरकारा होनो हानांगोन मायाव ट्रिट जादों जुदि आसामखौ बासायनायाव आदार देन एसटि नङै पपुलेसनफोरा ट्रिटआव गोग्लैदों होनोब्ला बांलादेशनि बाथ्राखौ बुंथिदों बांलादेशि जानो थांगासिनो दं बांलादेशि जानो बारायनो थांनायाव जोंनि एसटिआ मा दाय दङ बेथ' आसाम सरकारनिनो दाय आसाम सरकारनि दायित्व रेसपन्सिबिलिटि बांलादेशिफोरखौ बोरै होबथानांगौ बिथांमोना मेकानिजम दङ थानांगोन बर्डार फेन्सिंनिफ्राय लानानै सिनाक्तकरन खालामनायनिफ्राय लानानै आसामि कर्टनिफ्राय लानानै माखासे सुक्ति दं बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामना आसाम बासायनांगौ खिन्थु नङै बाङैखौ एसटि जाबसिना आसाम बासायनो नागिरदों होननाया गाइडलाइना क्लियार नङा एसटि थाखानायखौ फोजोबनो थांना आसाम बासायनो नागिरनाया बे गनायथाव जागोन नामा बेथ' जोंनि एसटिफोरनि थाखाय मोनसे जोबोद दुखुनांथाव आरो मोनसे डार्क चेप्टार जागोन जिउथि गथा बिथांमोनावनो मोनसे केटेगरि दंखायो ओबिसि दं एससि दं बिथांमोना हाबनाय दा बे बिथिङाव मा बुंगोन केटेगरिया बेनो ओबिसि आरो शिड्युल कास्ट आरो शिड्युल आदार बेकवार्ड क्लास बेयावनो एमओबिसिबो दंदेरबावो मस्ट बेकवार्ड क्लास दा बिसोरखौ ट्राइबेल केरेक्टाराव लांनो हायिखायनो बै क्लासिफिकेसनखौ दोनखादों दा बिसोरखौ बेवहायनो केटेगराइज खालामनानै मरान मथक आहम राजबंशीफोरखौ सोनानै बिसोरनि जिथु पार्सेन्टेज माने रिकमेन्डेसननि जिथु पार्सेन्टेज प्रिभिलेजनि बेखौ बिसोरनो सेपारेट दोनबानो जायोना एसटि भि होननाय सोदोबा गनायजाथाव बोरै जायो भेलिखौ नों माबोरै डिफाइन खालामगोन जोंनिखौ प्लेन होनबाय भेलिया प्लेन ना हिल्स भेलि मानेथ' मोननै हाजोजों गेजेराव थानाय दैमा दैसा गोनां मोनसे ब्रह्मपुत्र भेलि बराक भेलि बा खाथियाव थानाय दा बेखौनो एसटि भेलि होनोबा नों नायदो आसामनि गासैखौबो एसटि भेलियानो गोग्लैखागोन बियो प्लेनानो बेबो एखेयानो इमप्लिकेशना एखे भेलि होननानै जोंखौ थगायनो नागिरदों नामा भेलि होननाय सोदोबजों जोंखौ सेपारेट खालामबाय होननानै देखायनानै मानसिखौ एसटिआव लाबोनानै दोनबाय सानसे बेलासे बिथांमोना जे एसटि केटेगरियाव फैनाय लोगो लोगोनो जोंजों माने एसटिनि ग्रुपआवनो गोग्लैफागोन दा गोग्लैफायोब्ला जों एसटिफोरासो सोर एसटि बेखौ मिन्थियो जिबौआसो जिबौनि आथिं नुयो होननाय बिदि
बिसोर एसटी नङा होनना जों एसटीआथ' आइडेन्टिफाइ खालामखादों बेखायनो जोंहा बिसोरखौ एसटी जानायाव बाजानांगौ दं नोंथाङा बे मिथिगोन जे मोनसे समाव जे जों बर'फोरखौनो बा ट्राइबेलफोरखौनो बिराद नेवसिनाय जों नुनो मोनोमोन आसामनिफ्रायनो बा आसामनि गोबां दैदेनगिरिफोर बा सोरखारखौनो जों बुंनांगोन बे ग्रेट माखाया बै समाव जे एसटीखौ मुगैयोमोन बा एसटीखौ जानगाराव दोनोमोन नाथायबा दिनै एसटी बिनानै बा एसटी बिथांमोना हाबसननानै फिन आरोबाव बै समावबो जोंखौ मोनसे लेभेलाव दोनदोंमोन नासयनाय लेभेलाव दोनदोंमोन बा एसटी होननानै मुगैयोमोन फिन आरोबाव नैबे बिथिङाव एसटी गावसोर लानानैनो आरोबाव जोंखौ बे समाव खहा खालामनो थाखाय मोनसे सोलो बायदि नोंथाङा सानो नामा नंगौ बियो आगोलहाय दाबो लार्जार सेक्सना एसटीफोरखौ जोंखौ एक्सेप्ट खालामा गोसोजों सुबिदानि थाखायल' माबा खालामो दा जोंखौ एसटी हिसाबैनो नेग्लेक्ट खालामो जोंनि माबाफ्रा ब्रेनजों मोनब्लाबो कम्पिटिसन खालामनो हाब्लाबो जोंखौ एसटी होननानैनो माबा खालामो बेवहाय जोंहा माखासे जों माबा दङ साख्रियालाफोर दङ बर' साख्रियालाफोर जायफोरनाखि बेबायदि निर्जातन मोनबाय थानानै सासे माबायाथ' सुइसाइड खालामथारदों बाध्य खालामदों सुइसाइड खालामनो दा जोङो एसटी हिसाबै बेबादिनो जोंखौ नेग्लेक्ट खालामो बे नंथारगौ ओमफ्राय दा बे एसटीफोरखौनो दिनैहाय बांद्राय सुबिदा मोनदों नामा बिसोरो जोङो खिन्थु बर'फ्रा एसटीजों बारा उन्नति जायाखै दा बे एसटीजों उन्नति जायाब्लानो जोङो खिन्थु बे जोंनि आन्दलनमुखि बा आन्दलन जेराव जे स्पिरिट दं बे स्पिरिटजोंसो जोङो उन्नति जादों दा बेखौनो जोंखौ एसटीखाय डेभेलप जादों साननानै जोंखौ हिंसा खालामनाय बादि मोनसे बयबो एसटी केटेगरियावसो हाबनो नागिरो मानो ओबिसि केटेगरियाव हाबनो नागिरा एससी ओबिसियाव मानो हाबनो नागिरा जोंनाव मा सुबिदा नुहुरदों एसटीआव मा बांसिन सुबिदा नुहुरदों जोंखौ डाइल्युट खालामनाय बियो बे जोंनि माबाफोरखौ एसटी प्रभिजनफोरखौ डाइल्युट खालामनानै जोंखौ माबायाव दोनबाय थानाय बे मोनसे गिदिर षड़यन्त्र जिहेतु नैबे बिथिङावनो मोनथिनो थाखाय आं नाजागोन जिहेतु खायसे जोंनि सांग्रां नोगोरारि नङै जाय सानबाय दङ जे नैबे बिथिंखौनो एसटी होनायखौ मोनद' हारि एसटी होनायाव जेबो मोनसे गोहोम गोलैनाय नङा बा माबा मोनसे जानाय नङा बेफोरबायदि मोनसे साननाय दंबावो दिनैसिमबो जाय 14टा एसटी दं बे एसटीफोरनाव बे बाथ्राया दंबावो गमामायैनो सोरबा राजखान्थिगिरिफोराबो बे बाथ्राखौ लानानै जे नैबे बेलायाव बाथ्रा बुङिखौ जों नुनो मोनदों आरो बेराफारसेजों नोजोर होयोब्ला जे गोसो होनायखौ एसे खमखौ नुनो मोनदों एसटी जानाय लोगो लोगोनो बोसोरसेनि बोसोरनैनि बोसोरथामनि बोसोरबानि थाखाय जागोन नामा बेयो बिदियाथ' बेथ' जेसेबां दिन बे माबाया सोलिबाय थागोन एसेबां सोलिबाय थागोन बे एसटी माबाया जेनेबा जोंखौ एसटी हिसाबै केटेगरि खालामनानै जोंखौ बे माबायाव दोननाया आफ्टार एभ्रि 10 years मोनसे रिभिउ जानायनि मोनसे खोथा दंमोन बेखौ रिभिउ खालामब्लाबो जोंखौ दाननो हाया थिग बेबायदिनो जा वान्स बिसोरनो एसटी स्टेटास होनाय लोगो लोगोनो बिसोरखौबो आरो खुनु दिन दानफिननो हानाय नङा दा कनस्टिटिउसनाव बे प्रभिजन हिसाबै सोयोब्ला बेखौ दानफिननो हाया बे सहज नङा ओमफ्राय बेवहाय दा गोबां राजनितिक नेताफोर माबाफोर जेनेबा टाइटलिप जानानै दं बुङाखै हयथ' बिसोरा भेस्टेड इन्टारेस्ट दं कामिं एसेम्बलि इलेक्सना माबादो फैगासिनो दङ बेवहाय माबाफोर बुङोबा हयथ' भटफ्रा माबायाव थांगोन खम बारा ओंखारहैगोन खिन्थु बिथांमोननि गोसोआवबो हयथ' गोसोआव दङ गिनाय हयथ' बिथांमोनहा बुङाखै दा बाथ्राया माने बेवहाय टटेलि इम्पेक्ट गोग्लैया बेवहाय बे बाथ्रा नंथ्रा इम्पेक्ट गोग्लैथारगोन जेनेबा जोंनाव आगोलहाय जायनाखि एसटी नङामोन बे मानसियानो एसटी सार्टिफिकेट मोननानै जोंखौ 10 बोसोर उलट पालट खालामनानै दोनदों राजनितिक माबायाव क'क्राझार माबायाव पार्लियामेन्टारि समस्तियाव बेखौ बयबो मिथिगौ ओमफ्राय थिग बेबायदिनो दिनैहाय गवालपारा डिस्ट्रिक्ट पुराना गवालपारा डिस्ट्रिक्टनि माबाफोरखौ जुदि एसटीआव होनाय जायोबा जोंनि बिटिसिनि प्रत्येक समस्तियाव बिसोरो माबा कन्टेस्ट खालामगोन कन्टेस्ट खालामनानै बे बड' नान बड' बे पलिटिक्सखौ गेलेनानै जोंनि
गेजेराव मोनसे माबा खालामगोन डिभिजन खालामगोन ओमफ्राय आंनो बुंनोथ' गोसो जाबावदों जे जोंनाव साननैसो सान्थि जादों बड'लेण्डआव बे साननैसो सान्थि जानायखौबो नायनो हायै बादि दिनैहाय बेखौ इम्पज खालामनानै जोंनाव दानि एक्जिस्टिं एसटि कमिउनिटि ओमफ्राय राजबंशी कमिउनिटिजों मोनसे क्लेशाव फैहोनो बादि नुदों जेरै माबाफोरखौ बलखौ दिनै बिटिआर गभर्नमेन्टनाव नारहरनानै दोनबाय जे एनअसि होनांगौ एनअसि होब्लासो जागोन होननानै मोनसे प्रभिजनाव लिरनानै दोनदों दा एनअसि मोनाब्ला एनअसि होआब्ला बिसोरबोथ' दाय जानोसै हनै माबा जानोसै नाट गुड जाबाय थानोसै बिटिसि सरकारजों होयोब्लाबो दा बेवहाय थाखानाय एसटिफोरजों बा बर'फोरजों बिसोरो एन्टि जानोसै माने कम्पालसन मोनसे माबा खालामबाय आरोखि बे आयदायाव जे जोंहा आङो जोंनि दैदेनगिरि राजखान्थि दैदेनगिरियानो जा समाजनि दैदेनगिरियानो जा जोङो माखासे बेलायाव जों मोनसे एसपेक्ट खालामो एसे बर' हारिनि माने फिउचारनि थाखाय जे थाखानाय कमिउनिटिखौ उइदाउट एफेक्टिं गुबुन 6 जनगोष्ठीनो एसटि होनायाव जोंहा बुंनांगौ गैया होननाय सोदोबखौनो आं बारा मोजां साबजानाय मोनाखै बिथांमोननो जोङो बुंनांगौ एसटि होननाङा थाखानाय कमिउनिटिखौ एफेक्ट खालामाबासिनो बिथांमोनखौ आदार केटागरियाव सोयोब्ला जोंहा बाजानांगौ गैया होननायसो जानांगौ खोथाफ्रा माने एसटि होयोब्ला बाजानाय गैया होननाङा एसटि होयोबाथ' एफेक्ट जाखाबाय बेजों डिस्टिंक्ट खालामनो हाया एसटि होनाय लोगो लोगोनो एसटिनि प्रिभिलेजखौनो बेखौ लाखानांगौ जागोन एसटियानोखा कनस्टिटिउसनाव नों प्रभिजनाव नोङो कमिउनिटिखौ सेपारेट खालामनानै नै बिनो राजबंशी बियो आनडिभाइडेड गवालपारा बिनो बेखौ होनांला मथकनो ओरै होनांला होननाय गैला सेन्ट्रेलावथ' नोङो हिल्सबाबो गला बियो माने सेन्ट्रेलाव माने हिल्सबाबो गला हिल्स होननाय गैला नालाय हिल्सआबो एफेक्ट जागोन एफेक्ट जाया नङा एसटि सोदोब थाबानो हिल्सआबो एफेक्ट जागोन बेखायनो 6 जनगोष्ठीखौ सरकारा बिथांमोननि केटागरिखौ नायनानै आदार केटागरियाव होनायाव जोंहा बुंनांगौ गैया खिन्थु एसटि होनायाव बुंनांगौ दं मानो होनना बुङोबा केरेक्टार गोरोबखायसो मोनाखै दा नेशनेल कमिसन फर माने ट्राइबनि जिथु रिपर्ट आरो रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डियानि रिपर्ट बायदिब्ला बिथांमोना मोना होनखानाय बायदियाव आदबार केन्सेल जाबाय आं दहायनो बुंदों बेखौ बोरैहाय दा मोनो जाखो बेखौ पलिटिकेल दहाय होननाय बायदि पलिटिकेल मोनसे जोंनो कम्पालसन नारसिनदों बेखौ बिराद मोजाङै लिरनायखौ जों नुदों जे बिटिसि पार्टनि आनडिभाइडेड गवालपारा होननायखौ आनडिभाइडेड गवालपारा होननाया सोदोबल' बेयो आनडिभाइडेड गवालपारायाव जोंनि दानि क'क्राझार धुबुरी चिरां दानि बङाइगाव गासै सिस्टेमाव गोग्लैयोब्लाबो नों आनडिभाइडेड गवालपारानि होननानै नोंनि बै एसटि सार्टिफिकेटआव डिस्टिंक्ट बे मार्क थानाय नङा मानसिनि नामजों थागोन टाइटेलफोरा राजबंशीफोरनिया मा जाहैगोन मेरला दं दा बेखौ नोङो बबे गवालपारानि आनडिभाइडेड बबेयाव माबा आरो दिनै आनडिभाइडेड जानानै गाबोन जुदि बियो बहाबा बाक्सा सनितपुर उदालगुरियाव थाहैयोब्ला थाहैलायनाङा बर्मन टाइटेला माबायाव दङ बेखायनो आं सानदों राजनैतिक भाबै बुंनो हायाखै होननाय खोथाया बेखौ जोङो बेनो हायथाय जे जोंनि बर'फोरा इरेसपेक्टिभ अफ एनि माने पार्टि बेवहाय बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा बा आदार पार्टियाव थानाय बर'निफ्राय नोङो दैदेनगिरि बिजेपियावनो था कंग्रेसआवनो था जोङो एसटिया एसटि पार्टिया जेराव थाबाबो गतिके एसटिखौ एफेक्ट खालामनो फैनायाव जों एसटिफोरा बेखौ ज' जानानै खौसेयै बुंनांगौ बेनो हायथाय खिन्थु बेखौ प्रटेस्ट खालामनो थांनायाव दानि बायदि दावराव दावसि बुलाय सुलाय बेजों प्रटेस्ट खालामनो नाङा आं बेखौ मोजां मोना पार्सनेलि खारन जोङो डेम'क्रेटिक भाबै बेखौ नाजानांगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जा नाजानाय सिसिटुवानि जा नाजानाय बे लाइनखौ जोङो फल' खालामनांगौ आरो बिथांमोनखौबो खावलायो जे आनथवार्ड एक्सिडेन्टनि थाखाय जोङो जेनेरेसनाव जोंहा बुंनांगौ बुजायनांगौ दं खारन एसटिखौ सोरबाया षड़यन्त्र खालामनानै होनो नागिरदों जोंनि गेजेराव एसटिजों एसटि दावराव
जादों बेखौ जों बुजिनांगौ दङ खारन जों नांलायनानै बर'जों बर' नांलायनानै मालायखौ वाक अभार होनाय बिदि खालामनो नागिरदों नामा आं बेहाय दुखु मोननाय दङ बेखायनो यां जेनेरेसनखौबो जों खावलायगोन जाहाथे बेफोरबायदि माने दावराव दावसि भायलेन्सजों जोङो नागारनो नाङा भायलेन्सखौ मिन्स हिसाबै लानो नाङा मिथिनो थाखाय नाजागोन सारनाव फैगोन जोङो मिथिनो थाखाय नोंथांनिफ्राय नाजागोन जे बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खुगायाव मोनसे बाथ्रा ओंखारबाय थायोमोन जे ट्राइबेलफोरखौ नासयदों बा ट्राइबेलफोरखौ जे मोनसे समाव गादबना दोनदोंमोन आरो ट्राइबेलनि हेंथा सोरखारा होनानै बै समनिफ्राय लानानै सोमावसारदोंमोन बिथाङा मोनसे समाव सोमावसारदोंमोन जे ट्राइबेलफोरखौ इउनिटि खालामनो थाखाय मोनसे समाव सोमावसारदोंमोन नैबे बेलायावबो बेफोरबायदि जाथाया जादों नामा जायनि थाखायनो मोनद' हारिखौ जाबसिननानै ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनायनि थाखाय बा बर'फोरखौ फोजोबस्रांनायनि थाखाय मोनसे षड़यन्त्र एबा सोलो बोलोगा दासिमबो सोलिदों नामा बै समावबो सोलिदोंमोन बर' हारिनि बिफा जायखौ जों फादार्स अफ बड' होननानै बुङो बिथाङाबो बै समाव मोनदांनानै सोमावसारदोंमोन आरो आथिखालाव बे थासारिया जादों नामा थाखानाय ट्राइबेलफोरनि राइट्स एन्ड प्रिभिलेजखौ संबिधानाव जेब्ला भारत स्वाधीननिफ्राय होदोंब्लाबो जों बेखौ आसामनि बेलायाव जोंनि थागिबि ट्राइबेलफोरा सुबिदाखौ जोङो राजनैतिक भाबै इक'नमिकेलि पलिटिकेलि ससियेलि जों बेखौ एन्जय खालामबोनायखौ गोदो नुबोफेराखैमोन मोनाखै डिप्राइभ खालामखादों गोदोबो खालामदों आरो बे नै दाबो गोदान मडेलजों खालामदों दानि गोदान मडेलजों खालामनायाथ' नों नायदो ग्रुप अफ मिनिस्टार जों एसे आगोलाव दहायबो सावरायदोंमोन ग्रुप अफ मिनिस्टारनि गेजेराव बेहाय चेयारमेना ट्राइबेल बिनि आखाइजोंनो रिपर्ट लिरनानै ट्राइबेलखौनो ट्राइबेलजों धंस' खालामनायनि पलिसि बे रोखा आरो बेवहाय जोंनाव आसाम गभर्नमेन्टआव स्पिकार हिसाबै ट्राइबेल दङ मानगोनां बिश्वजित दैमारि बिथाङा दा बिथाङाबो ट्राइबेलना बिलखौ इन्ट्रडिउस खालामबाय बिथाङा सिस्टेमनि गेजेरजों एक्सेप्ट खालामनांबाय नाजानांबाय डेट मिन्स बेखौ आसामनि बुद्धिजिबिफ्रा बे पलिसिखौ आङो माखासे पर्टेलावबो नुदों जे बोसोरब्रै बोसोरबानिफ्रायनो सिस्टेमखौ लाबो नै दिनै इलेक्सननि एजेन्डाजों बेखौ लिंक खालामनानै बे इस्युखौ इमिडियेटलि एब्राप्टलि लाबोनानै सोना होफैदों खारन मानो होनना बुङोब्ला ट्राइबेलनि कनसेन्ट दं होननानै लिरनायबो आं नुदों नै ग्रुप अफ मिनिस्टारनि माबा जे 6था हारिनो एसटि होनायाव ट्राइबेलफोरा मर अर लेस माने सापर्ट दं होननाय लिरदों खिन्थु जोंथ' प्रेक्टिकेलाव नुदों दाबो जों नुयो जे C2निफ्राय लानानै दुलाराय बर' फरायसा बाराबा स्टुडेन्टस मिसिं स्टुडेन्टस गासै ट्राइबेलफोरा बेखौ सेटिसफाइड नङा बोरैहाय ग्रुप अफ मिनिस्टारनि रेकमेन्डेसनाव जे ट्राइबेलफोरा बेखौ सापर्ट दं होननानै लिरदों सापर्टआ बे नेताफ्रा थाबाय दा नेताया साफा सानैया थानो हागौ गावसिनि पलिटिकेल इन्टारेस्टआ खिन्थु पलिटिकेल इन्टारेस्टआ सानबिस थागोन ट्राइबेला खेबसे जाखांनानै गाव जोबनाय लोगो लोगोनो जेनेरेसनखौ जों नायनांगोन जोंनि इयुन जेनेरेसनखौ जों नायनांगोन खारन दानि थाखाय साननाया जोंनि फिउचारनि जानांगोन ओंखायनो नोंथाङा सोंदों बड'फायाबो बेखौ जुजिनानैथ' आलादा रायजो बिनो गोनां जादों नङाबाथ' इस्युफोराथ' बिराद फिसासोमोन जेब्ला आन्दलन खालामो दा बे प्रिभिलेजखौ लानो होननानैथ' प्लेन्सआव गैयाब्लाबो मडिफाइ खालामनानै 6 शिड्युलखौ लाबोनायानोथ' जोंनि बड'फानि माबायाव आन्दलन खालामनायनि जिथु अबजेक्टिभ बे अबजेक्टिभजोंनोथ' जोङो दिनै इसेबाबो जौगाखांनायनि माने लामाखौ नुहांदोंमोन बेखौनो मेगन सानानै नै दिनै पलिटिकेलि जोंखौ नारसिननो नागिरनाय बिदि जों मोनदाङो आरो बेखौ जोंहा जोंनि राजखान्थि दैदेनगिरि आरो जोंनि इयुन जेनेरेसन जोङो गामि थांनानै खोब मोजाङै बेखौ जहाय रायलायनांगौ दङ मानो रायलायनांगौ दङ जोङो गावजों गाव इउटिउबाव बाहेराव डिबेट खालामलायबाय थानानै सलुसन जागोन बायदि आं नुवा खारन जोंहा बे इस्युआ गोरलै लाजानाय इस्यु नङा मानो इस्यु नङा दिनै जुदि पार्लामेन्टआव बे आसाम गभर्नमेन्टआ रिकमेन्ड खालामनायखौ जुदि एक्सेप्ट खालामनानै एसटिखौ हुमारनांगौ जायोबा पलिटिकेल कम्पालसनाव
होनांगौ जामारोब्ला होमब्ला जोंनि माने दुम पिरियडआ ट्राइबेल हिसाबै जों गोग्लैसिबावनानै आनाद्रा ट्राइबेलनि सिङावनो जोङो मस्ट बेकवार्ड ट्राइबेल होननाय बायदि थाहैगोन होमबा बेबायदि समाव जोंखौ बोखांग्रा सोर ओंखारगोन खारन जोंखौ बोखांनो थाखाय दिनै जोंखौ नायफिननो थाखाय लिरनायाव दंब्लाबो जोंनो कनसियास नङाब्ला जोंखौ रावबो बोखां नङाबाथ' आसामाव ट्राइबेलनि माखासे बेकलगफोरा दिनैसिमबो गोग्लैसोनानै दं बेकलगआनो प्रभिजनाव सासेबो माने मोजाङै बाहायजायाखै बिनि थाखायनो आन्दलन खालामफिननांगौ जायो आरो गोदान जिथु केटागरि नै साख्रि बाख्रियाव ओंखारोब्लाबो साख्रि बाख्रियाव ओंखारनाय केटागरिनि जिथु ट्राइबेलनि खथायावबाबो जों नुयो मा माखासेखौ जोंखौ ट्राइबेल सार्टिफिकेट नुबा ट्राइबेल केटागरिजों बासियो मेरिट केटागरियाव जोंना थाङोब्लाबो जोंखौ मेरिटआव लाङो दाथ' ट्राइबेलाव थांबाय रिसेन्ट सुप्रिम कर्टआ बेखौ मोनसे राय होबायना माने कम्पिटिसनाव देरहाब्लाबो बे माबा मेरिट लिस्टआव हरला बेखौ एसटी खथायावनो सोहरनानै हरनोसै आनादार होमब्ला दा एफेक्टआ बेयावनो जोङो ट्राइबेलजों ट्राइबेल लिस्टआ बुरजा जानाय माने जोंना बे 10% खथायावनो थाबाय जोंनिया मेरिटबाबो जों दावखोनो हालाब्ला जेनेरेलाव सहैलाब्ला खिन्थु आदार्सआ नोङो इक'नमिकेलि उइकार होननानैबो लानोसै जेनेरेल होननानैबो लानोसै अबिसियावबो 27% लानोसै बे केटागरिया जोंनो बिराद टेकनिकेलि उसुबिदा जायो दाथ' बिटिसि आवबो मोनसे प्रब्लेम जाबाय थायो सिस्टेमाव दे जेब्ला जोङो रस्टार पइन्टखौ जों डिसकास खालामदों रस्टार पइन्टखौ डिसकास खालामनाय समाव नुबाय मा 27% ओबिसि खौ बेहाय फिलआप खालामनो नांगौब्ला 100 जनाव 27 जन ओबिसि हाबो दाना जोंना 100 जनाव 10 जन एसटी हाबो होमब्ला जोंनि बिटिसि आव मोन 40टा जितु डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टआव आरो सेक्रेटारियेटआव जुदि बेवहाय जोङो 10% आव थाबथानांगौ जायोब्ला बे एसटी नि फर्मुलाजों ओबिसि 27% हाबनांगौबा 127 जन जोंना 110 जन बेखौ एसटी काउन्सिल होनगोन ना ओबिसि काउन्सिल होनगोन बे डाउट दं ओंखायनो एसटी होदोंबाबो जोंखौ डिफारेन्ट खालामबाय दं राइट एन्ड प्रिभिलेजखौ जों फुल्लि लानो हायाखै दिनैसिमबो बेनि थाखाय जों एसटीआ इउनाइट जानांगौ आरो बिनि सायाव जोङो मोजाङै बेकलगखौ फुरा खालामनांगौ आरो जोंनो 6 शिड्युलनि जितु टार्म एन्ड कन्डिशन एसटी नि थाखायनो होनाय नालाय बेहाय एसटी नि एज पार कन्स्टिटिउशनेल प्रोविजन होननाया एसटी खौ बांसिनै दोननानै बेहाय जोंनि भबिष्यतखौ जोंखौ सुरक्षायाव दोननो हानांगौ आरो थारमाने जोंनि खथाखौ जोङो बारायनांगौसो जोंनि बिटिआर आव जेनेबा नोङो जोंनि पपुलेसना बाव निउमारास नाम्बा जेनेबा जोङो क'क्राझार गसाइगाव बेफोराव जोंनि कलेजफ्राव एडमिशननि खेथ्रआव जोङो 10%ल' फल' खालामनानै माबा खालामनानै एडमिशन होनांगौब्ला जोंनि गथ'फ्रा 10% जों सेटिसफाइड जानो हागोन नामा जोङो बेहाय 80-90% नङाब्लानो जोङो सिट मोनजोबा जोंनि क'क्राझार गसाइगाव बा बङाइगाव बबेबा बर' माबा ओनसोलाव दा थिग बेबादिनो साख्रिनि खेथ्रआवबो जोंनि एसटिफ्रा 10% जों जोंनि बे माबायाव बड'लेण्ड एरियायाव बा बिटिआर रिजनाव जोङो बेखौ माबा खालामनो हाया सन्तुष्ट जानो हाया बेखौ एडजास्ट खालामनो हाया जेरैहाय सार सेन्ट्रेलाव जायखिजाया सेन्ट्रेलनि साख्रि बा सुबिदा ओंखारबा 7.5 ओंखारबाय आसामाव ओंखारोबा आसामनि प्रभिजनजों जों 10 हाबबाय जोंनि काउन्सिलाव ओंखारोबा जोंहा काउन्सिलनि प्रभिजनजों हाबनांगोन मोननांगोन दा बेखौनो बेबादि प्रभिजनखौ बानायनांगौ आरोखि दा बानायाब्ला जोंनो जोंनि अस्त्रजों जोंनो माबा जायो दानजायो आरो बेखौ बानायनो थाखाय संबिधानाव क्लियारलि जोङो मोनसे पइन्टखौ लानो हायो जे बेवहाय नै दानि एक्जिस्टिं जितु 40टा सीट काउन्सिलनि आउट अफ 30 या एसटी होनदों दैट मीन बियो कन्स्टिट्यूशनल प्रोविजन इन द सेम लाइन एखे लाइनावनो नोङो साख्रिनिफ्राय लानानै एडमिशननिफ्राय लानानै खारन हाखौनो संबिधानाव जोंनो 30% जों मोनखाबायब्ला मानो साख्रियाव मोननाङा दहायनि बायदि जागोन मोनाब्ला ओबिसिया 27% मोनगोन एसिया
आदार पार्सेन्टखौ मोनगोन जेनेरेला 50% मोनगोन थारमाने जों 10आव थाबथारनांगोन होमबा बिटिसिआवबो होमबा जोंनि बर'फ्रा बोरै थांनो बेखौ जोंखौ फोथांनो थाखाय लानाय बायदि प्रभिजन जानाय नङा जेब्लासिम जों बेखौ एमेन्ड खालामनो हाया आरो बेवहायनो जोंना नै दाबो हाइ कर्टआव माखासे केसफोरखौ बिदिनो जुजिबाय थायो गुबुनफ्रा ओमफ्राय जोंखौ बांद्राय लादों होननाय बिदि आंथ' बुंनो थाङो नायदो CIT आव नाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव नाय जोंनि क'क्राझार इउनिभारसिटियाव नाय टटेल स्टेटनिफ्राय मानसिखौ नाय दाबो जोङो दाबो ST हिसाबै बेवहाय जोंनि लायन शेयारखौ जों दाबो लानो हायाखै सिस्टेमावनो लानो हायाखै नोङो फार्स्ट केटेगरि नोङो रस्टार पइन्टनि 10 पइन्ट बा 1 नम्बरा ST जागोन 2 नम्बरनिफ्राय आदार फैयै 100थायाव बेखौ रानसारब्लाथाय जोंनिया बे दफावनो थाबथायो आरो बेखौनो हाइ कर्टआ हमबाय थायो गतिके बेखौ जोङो पलिटिकेलि दा समा जोंखौ जेब्ला ST खौ एलार्ट खालामबाय जेब्ला गुबुनखौ सोदेरबाय जेब्ला बेखौ मावखानांगोन हाइ टाइम जुदि माबानि बेलायाव नैबे BTC नि बेलायाव बे आलादा मोनसे जिहेतु प्रभिजन थानांगौ मोनथिनो थाखाय नाजागोन जे सार बेवहाय मोनसे समाव जों जारिमिनखौ एसे थांनि दा मोनसे समाव जे जौगा हारियानो नैबे आसामखौ सासन खालामदोंमोन आसामखौ खुंदोंमोन बे खुंनाय समावनो जों जुदि गमामायैनो जों जुदि नोजोर होयोब्ला माखासे बै समाव आलादा स्टेटफोर जादों रायजोफोर जादों आरो बैयाव रायजो जानाय सुबुंफोरा बांसिनानो ST बा गोबां बिबांनि बेवहाय ST दङ जोङो मख'नांगोन जे नागालेण्ड मेघालया मिज'राम अरुणाचल बिथांमोना गावस्राबाय गमामायैनो जुदि ST खौ बेफोरबायदि जुदि खालामबाय थायोब्ला आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखायबो मोनसे सिन्था सरसा खालामनायनि मोनसे फैगोन नामा बियो खेंसालियायै फैगोन मानोना जोङो डिप्राइभ जागोन जोङो डिप्राइभ जायोबा जों आबाद माबा खालामनो बाध्य जागोन साननो बाध्य जागोन जे जोंनाव सेपारेट स्टेट नङाब्ला आलादा रायजो नङाबा जोङो माबा थांनानै थानो हानाय नङा बादि मोनसे माबा फैगोन परिबेस फैगोन दा जोंनि गेजेराव बे प्रत्येक जिनिसानो मोनसे नेगेटिभ माबाजोंसो पजिटिभ माबाया फैयो जेनेबा दा बेनि रिपारकेसन हिसाबै जोंनि माबाया मानसिफ्रा गुबुन इन्स्टिटिउसनफ्राव गुवाहाटी इउनिभारसिटि मेडिकेल कलेज कलेजफ्राव डिप्राइभ जानानै फैयोब्ला जोंनि इयुथ्सफ्रा जोंनि सेंग्राफ्रा डिटारमाइन जागोन आरोखि डिटारमाइन टु फाइट बेक फर सेपारेट स्टेट बेबायदि सिटुएसन फैगोन बेबायदि सिटुएसन फैब्ला ओंखायनो बे जोंनि थाखाय नेगेटिभबाबो बे लास्टलि पजिटिभसो जाहैनोबो हागौ आरोखि कम्पालसन जाहैनो हागौ दा बिदिजोंनो जोंना सेपारेट स्टेट जानो हागौ आरोखि मानो होनना बुङोब्ला आगोलावबो जोंनिया सेपारेट स्टेट बिखायाखैमोन मोनसे 92 चार्टार डिमान्डसो दंमोन राजखान्थियारि बेखौ नेग्लेक्ट खालामनायखायनो कम्पालसनाव जोंनो होमबा बेफोरखौ नांला जों सेपारेट स्टेट बिनानैनो जों बेफोरखौ मावना लानोसै होननाय बिदि फैदों दाबो जोंखौ बेबायदि नारसिनबाय थायोब्ला जोङो आसामजों थानानै जौगानो लुबैनाय गोसोआ दंमोनब्लाबो जेनेरेसना बेखौ खिन्थु बिसास लानाय नङा मानो बिसास लानाय नङा दिनै माबा मोनसे जाबसिनदों गाबोन गोदान माबा मोनसे जाबसिनगोन बे जाबसिननायखौ संखाखौ लांबाय थाब्ला दाबो BTCआ ओरैबायदि मोनसे लकेसनाव दङ नर्थ इस्टनि मोनब्रै मोनबा स्टेटनिख्रुइ जोंनि पपुलेसना बारा जग्राफिकेल पजिशनाबो बारा सिक्किमनिख्रुइ जों बांसिन पपुलेसनाव इभेन नियारेस्ट भुटाननिख्रुइ जोंनि टटेल पपुलेसना बारा दा बेवहाय नोङो मिज'राम नागालेण्डफोरनिख्रुइबो बारा अरुणाचलनिख्रुइ पपुलेसनाव जोंना बारा गवाफोरनिख्रुइ बारा डेट मिन एसेबां गिदिर मोनसे एलेखाखौ 6 शिड्युलनि प्रभिजनजों more autonomy, more power, augmentation of power खौ जुदि एक्सारसाइज खालामनो मोजां सुबिदा होआब्ला बेयो सेपारेट स्टेट खालामनानै सिन्था खालामनायनि जेनेरेसना उनाव बे क्रिएट जागोन आरो ओंखायनो टाइम थानायावनो आसाम गभर्नमेन्टआबो जोंनो मोनसे कनस्टिटिउसनेल प्रभिजन होदोंब्ला बेखौ आसामजों लाफानानै मोजाङै सुबिदायै लिभ एन्ड डेडलि बड'फानि जिथु स्ल'गान जोंखौबो थांनानै थानो हो आसामखौबो बासायनानै लाखिनांगौ जायो होननाय सोदोबजों जुदि क'एक्जिस्टेन्सखौ लांनो रोङाब्ला बे समानो थिनगोन बेखौ जोंनो सोरनोबा साफा सानैनो बड'लेण्ड नांला होनबाबो बेखौ होबथानो हानाय नङा बड'लेण्डखौ
सेपारेट स्टेटखौ नांगौ जाहैनाय बायदि मोनसे सम फैनो हागौ मोनथिनो थाखाय नाजागोन जे आसामाव अननो रोङिनि थाखायनो आसामनि खुंथाय गोहोआ अननो रोङिनि थाखायनो बैफोर ट्राइबेलफोरा जाय ट्राइबेलफोर दंमोन ट्राइबेल दा स्टेट जानगाराव थांदों नामा बबेबा नङा बबेबा मोनसे बिथिङाव फिल खालामो नामा जे जोंखौबो जे आसामनि खुंथाय गोहोआ गोबां बिथिङावनो जोंखौ नासयदों जायनि थाखायनो दिनै नैबे थासारियाव माने आसामाव नर्थ इस्टआ आगोलनि गोदोनि आनडिभाइडेड जिथु नर्थ इस्ट बेनो मिनिएचार अफ इन्डिया इन्डियानि मोनसे साब पिक्सार नायनोबा नर्थ इस्टआव फैब्लानो मोनथियो बेवहाय मोनसेल' हारि आरो हारिसा थानाय कमिउनिटि गैखायामोन बेवहाय डिस्टिंक्ट कालचार डिस्टिंक्ट कमिउनिटि आइडेन्टिटिजों दखर रायजो जाबोखानाय दा बेखौ अननो रोङैखायनो गावनि होनना साननो रोङैखायनो जोङो माने आसामनिनो मोनसे गासैबो ज' कमिउनिटि होनना साननो रोङैखायनो बै समनि खुंथाया बेखायनो बिथांमोना सेपारेट जानायनि मोनसे जाहोना दाबो जों रोखा मोनो आरो बे एखे लाइनजोंनो दाबो थाबावनाय जिथु कमिउनिटि ट्राइबेलफोर बिसोरबो अनजायै बायदि मोनोब्लानो फिलिं जायोब्लानो आरो मोनदों दा मोननाय बायदि मोनो खारन जोंनि गेजेराव आसामाव जों नजिर नुवाखै जे गासैबो ट्राइबेलफोरखौ लानानै मोनसे आसामाव कनक्लेभफोर खालामनाय आसामाव डिसकास खालामनाय आगोलहाय बेवहाय मोनसे माबा दंमोन गभर्नमेन्टनि इनिशिएटिभ नुवाखै फर्मेशन अफ एसामिस ससाइटि ग्रेटार एसामिस ससाइटि बे फर्मुलाजों माने गुबुन ट्राइब्सफोरखौ फिनि लेंगुवेज फिनि राव फिनि हारिमु फिनि धोरोम गासिबो सोलायहोजोबनानै ग्रेटार एसामिस ससाइटियाव हाबसननायखौ बिसोर एनकारेज खालामबाय थादों आरो थुलुंगाबाय थादों आरो खेंख्रायै नारसिनबाय थादों आरो बे नारसिनबाय थानायनि थाखायनो जायफोरनाखि जोङो बुंनो थाङोबा ट्राइबेल बर'फ्रा ट्राइबेल हारिबाबो जों इन्डिपेन्डेन्ट जोंनि माबानाया साननाय हनायफ्रा इन्डिपेन्डेन्ट बे इन्डिपेन्डेन्ट थानो माबा लुबैग्राफ्रा जेब्लाबो बिसिनि बे एसिमिलेसनाव जों नाजावनानै लायाखै आरो जोंनि आगोलनि दैदेनगिरिफ्रा बेखौ कारेक्टलि जोंखौ दैदेनबोदों जोङो खुनुदिन एसिमिलेट जानो हायाखै बेवहाय गुबुन ट्राइबेलफोर जेनेबा राभा बुंनो थाङोबा बिसोर बहुद खम सेक्सननि मानसि राभाफ्रासो दा राभा रावखौ रायलायनो रोंगौ माखासेया गासिबो गावसिनि राभा माबाखौ रावखौ बावजोब्बाय जेरै मिसिंफ्राबो एखे लालुंफ्रा अबयसे माबा दङ राव दङ बे रावफोरखौ खोमानानै हयथ' भाई बिसिनि धर्मखौनो लानानै बिसोर ग्रेटार एसामिस ससाइटियाव हाबदों दा बिनि एगेन्स्टै जा हिल्सनि मानसिफोरा खिन्थु बेखौ माबा लायाखै एक्सेप्ट खालामनो हायैखाय बिसोरो आलादा रायजो बिनाय बेखौ डिमान्ड खालामदों बे डिमान्ड खालामनाया बिसोरो ओरैबायदि लाखिलाय बिसोर रिअर्गानाइजेसन अफ स्टेट मोनसे डिक्लारेसन पलिसि फैदोंमोन गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेखौ डिक्लेयार खालामदों बिनि फर्मुलानि दारैनो बिसोर बिनानै बांद्राय सोमावसारनाङाबालानो बिसोरना सेपारेट स्टेट जालांदों दा बेवहायबो जोङो हयथ' जोंना एसे लेकिं थालांदों खोमा जोंनि गोदोनि दैदेनगिरिफ्रा बेवहाय जुदि जोंबो थांफानो जोंबो माबाफानो होनोमोनबा जोंनाबो जाफागौमोन खोमा दा जाय हक बे जोंनि आगोलनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ बै एसिमिलेसन जानायनिफ्राय होबथानानै डिस्टिंक्ट बर' आइडेन्टिटिखौ रक्षा खालामबोनो हादों आं बिथांमोनखौ थोजासे साबायखर बावो आं बिसिनि सायाव बाख्नायनाया आंहा जोबनाय नङा मोनसे कनसेप्टखौ मोनथिनो लुबैदों जे खायसे दानि यां जेनेरेसनफोरा बेखौ एसे खम मिथियो जे आनडिभाइडेड गवालपारा बेखौ माबायदि फोरमायगोन नोंथाङा आनडिभाइडेड गवालपारा बै समावथ' आसामाव जेब्ला क्रिएट जायो 10थाल'सो डिस्ट्रिक्ट दंमोन दा बेवहाय गवालपारा कामरुप बेबायदि नगाव ब्रिटिशनि दिननिफ्राय जाबाय 10था डिस्ट्रिक्ट दङ ओमफ्राय आनडिभाइडेड गवालपारा होननाय डिस्ट्रिक्टआ एक्सुवेलि जोंनि नै दानि धुबुरी गवालपारा क'क्राझार बङाइगाव बेखौ लाफानानै माखासे पार्टआ दा चिरां जाबाय बेनिनो आगोलावहाय बे ब्रिटिशनि दिनाव बे खिन्थु आरो एक्सटेन्डेड जानानै दानि बांलादेशनि मोननैसो डिस्ट्रिक्टआ
जितु माइमनसिं आरो रंपुर बे डिस्ट्रिक्टआबो एखे क्लेन्सनि आरो दा थेवब्लाबो स्टेट हिसाबै बेंगलजों आरो आसामजों नर्थ इस्टजों थांबाय नालाय जोंनि आनडिभाइडेड गवालपारा होननाय सोदोबाव जोङो नैबे दानि संकसनिफ्राय जा दङ माबासिमहालागै गवालपारा जिल्लासिम आरो जोंनि नैबे चिरांसिम बेखिनिखौ आनडिभाइडेड गवालपारा हिसाबै आइडेन्टिफाइ खालामो आरो बेवहाय जारिमिननि बिलाइखौ जोङो लायोबा नुगोन बेवहाय जोङो बड' ट्राइब्स कसारिसफोरानो दंजोबो आरो बेवहाय नमेनक्लेचारफोरा आगोलावहाय जों ब्रिटिशनि दिनाव माखासे होनदों जेनेबा जोंनि बेंगलाव थानायखौ मेचे नेपालनि मेचे आरो ओरैहाय त्रिपुरा पार्टजों थानायफोरखौ नोङो बर'फोर बायदि जोंनिखौबो कचारि बर' कचारि माखासे नामजों जोंखौ आलाय सिलाय बुंदों जोङो गासैखौबो नायोबाथ' एज ए बड' ग्रुपआव कचारि किंडम होननाय बे लेभेलजों जों नायोब्ला मेनलि जोंनि कचारिफोरनि सिभिलाइजेसनखौ जोङो नैबे आनडिभाइडेड गवालपारायाव मोनसे गोहोम गोनां नुनो मोन्दोंमोन बे आनडिभाइडेड गवालपारायावनो गुस्लायनायनि लेभेलावबो जितु कच आरो राजबंशी बिसोरजों मोनसे कनफिउजन मोनसे लाबोदों आरो बे समाव दा बेवहाय माखासे कचफोरा गावसोरखौनो राजबंशी नङाबो होननायखौ जोङो सम नुयो आरो बे नंगौ बिसोरो बर' ग्रुपनि खासे मानसिफ्रानो दा बेखौ बेवहाय बुंनो थाङोबा जोंखौ गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन नाम दोननानै जोंखौ सेपारेट खालामनानै दोनदों जेनेबा बेंगलाव मेस होननानै दोनबाय ओमफ्राय गवालपारायाव माखासेखौ मेस होनो ओमफ्राय माखासेया कसारि ओमफ्राय ओरैहाय जेसेनो ओरै सानजाहा थाङो होमबा बे कसारि जालांबाय आरोखि खिन्थु बे कसारिफ्रा बे गोदोनि लिरनायफ्रावबो नाय कसारिफ्रा सिभिलाइजेसन माबाफोरखौबो एसे आलादा होननानै देखायबाय थादों बिसोर खिन्थु जों आसलथे जों गासिबो एखे ग्रुपनि बर'जों केरेक्टारबो जानाय लोंनाय गासिबो एखे जोंना कालचार गासिबो एखे जोंखौ आइडेन्टिफाइ खालामनानै लिरना गालांग्राया गुबुन नालाय गुबुनाव जोंथ' लेखाखौथ' बबेनिफ्राय नोंदों जोंथ' लेखा रोंनायखौथ' जोङो 1924 मायथाइ बिबार लाइसि बे फैनायफोरनि समनिफ्रायसो फरायजेनदों बिनि आगोलावथ' सिडनी साहाबमोननि दिनाव 1842 फोरावनो जितु बर'नि जितु ग्रामार लिरलांनाय बिसोर लिरलांनानै गालांनायाव बेयावनो ग्रामार मिन साइन्टिफिक एनालाइसिसखा जोंनि राव जोंनि लिटारेचार थुनलाइ बे साइन्टिफिक खामोन आरो दा बेखौ बिथांमोना एलेखा लाना एलेखा एसे टनफोरा रायलायनायजों गोरोबा नालाय साहित्य सभा जानायनिफ्रायसो जोंना एसे बे लेंगुवेजनि केरेक्टारिस्टिकआ लकेलिटि लानानै एसे टिउना आलदा जाखायो दा बेखौनो जोंखौ आलदा ग्रुप बानायनानै होदों आलदा माबा खालामनानै होदों नाम होनानै दासिमबो जोंखौ नैबे गवालपारानि बर' आरो जेनेबा नोङो ओरैहाय बेंगलनि बर' इभेन नैबे चिराङाव बेंटलनि बर' साउन्डफोरखौथ' जों एसेबाबो डिफारेन्सखौ दाबो मोनो जोङो दाबो दं बे थाखायो दा बेखौनो गुबुना नुफैनायमोनब्ला लिरनानै गालांगौमोन आलादायै मोनसे जोबोदनो मोनसे गोनांथिथार बाथ्रा जों सावरायनो थाखाय आखायाव लादों बेबाराव जों नुनो मोनदों जे आथिखालनि जे फरायसाफोर जे मोनद' हारिनो एसटि होनो जेब्लानो नागिरनायनि उननियावनो जे फरायसाफोरा मोनसे जावरिखांदों ट्राइबेल फरायसाफोरा मोनसे जावरिखांदों आरो बेनिनो साफ्रोमनिबो फरायसानि मोखाङाव मोनसे सोमखे लाहाखेखौ जों नुनो मोनदों मोनसे इमोशन मोनसे जाखांदों जों नुनो मोनदों जे गोबां फरायसाफोरानो जोङो जुदि नोजोर होयोब्ला गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय लानानै कटन इउनिभार्सिटि नोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटि CIT गोबां फरायसालिमाफोरा कलेजफोरा बेनि स्टुडेन्टफोरा फरायसाफोरा मोनसे जावरिखांनायखौ जों नुनो मोनदों मोनसे फिउचारखौ साननानै मोनसे जावरिखांदों थारैनो मैयानि मोनसे जाथाय जानाय जों नोंथांमोना गासिबो नुदों समाजारि बिजोंनि गेजेरजों नुदों मोनसे जारिमिनाव बर'नि जारिमिनाव लिरथावना आरो जों इण्डियायावनो जों बुंनांगोन बेखौ जाय
गोलाव समजों सोरजिनाय बिटिसि बे बिटिसिनि सिङाव हाबनानै माखासे थासारि खालामनायखौ जों नुनो मोनदों बे बिथिङाव फरायसाफोरा मोनसे इमोशन जादों आरो फरायसाफोरा मोनसे गावनि जे मोन्थाय बे मोन्थायखौ खोमाना लानांदों बे मोनसे फिलखौ खालामदों आरो बेवहाय जों स्ल'गानखौ नायदों बे स्ल'गानाव दङ हाग्रामा महिलारि मुर्दाबाद प्रमद बर' मुर्दाबाद उरखावगोरा मुर्दाबाद लरेन्स इस्लारि मुर्दाबाद हिमन्त बिश्व शर्मा मुर्दाबाद रावखौबो बिथांमोना दोनाखै बिथांमोननि स्ल'गानाव बेखौ रोखा रोखा नुनो मोनदों इभेन आं बेवहाय खाथियाव जों निउस बुथुमनो जों थांदोंमोन बे थांनायाव जों खोनानो मोनदों बेवहाय रोखा रोखा बाथ्राखौ बे फरायसाफोरा होनानै बेखौ स्ल'गान खालामदों नाथाय खायफा बेखौनो राजखान्थि नोजोरजों इउपिपिएलनि दैदेननायाव जादों एबसुनि दैदेननायाव जादों बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों बे बेलायाव मा बुङो आङो नै मैयानि जाथायनिखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेफोरखौ आङो माने साबजायाखै होनखादों दहाय बरायनो हाया नंगौ जे यां जेनेरेसना आन्दलन लानायखौ जों बरायो खिन्थु आन्दलननि मुङाव जोङो जोंनि पाब्लिक प्रपार्टिखौ बेखौ जोङो भायलेन्सजों जागायनो नाङा जोंनिफ्राय बेखौ एनकारेज होआ जोंनि फरायसाफोरखौ जों खावलायगोन ट्राइबेल फरायसा आरो गुबुन गुबुन फरायसा आफाद जा दङ जे बिथांमोना दिनैहाय 18 बोसोर 16 बोसोरनिफ्राय लानानै 25-30 बोसोर बैसोनि जा रेन्ज दिनैनिफ्राय आगोलनि आन्दलनखौ बिथांमोना मोनफेराखै दा बिथांमोना जे गोदानै जाथिनि सेन्टिमेन्टजों बर'नि सेन्टिमेन्टजों जे गावहानो मोनसे खहा जानो थांनो नागिरनाय गिखांनाय फैनायनि सेन्टिमेन्ट मोनसे रियेलाइज फैदों आं बेखौ बरायो आं सेलुट खालामो खारन बिथांमोना रियेलाइज जानाय माने यां जेनेरेसन रियेलाइज जानाय माने जोंनि हारिया मोनसे नङा मोनसे जोंनि जातीय सेन्टिमेन्टजों जोङो जोंनि जेनेरेसनखौ लांनो हादों होनना आं फोथायो बेवहाय आङो बिथांमोनखौ सेलुट खालामगोन बिथांमोननि आन्दलननि स्पिरिटखौ खिन्थु आन्दलननि नामाव गावजों गाव बुलायनाय सोंखारिनाय गाज्रि भाषा बुंनाय दाय जाबसिननाय बेखौ एसे जोङो सोलायनानै डेम'क्रेटिक भाबै जोंनि दावहाया दा ट्राइबेल बिग्रा 6टा जनगोष्ठीजोंबो नंखाया बिग्राया बिथांमोना बिनो हागौ मा बियो एसटि बियो ओबिसि बियो खिन्थु होग्राखौ जोंहा बुंनांगौ दं गभर्नमेन्टखौ दा होग्राया दहाय होननाय बायदि क्राइटेरिया गैयैखौ होनो नागिरनाय मोनसे पलिटिकेल बेखौ मानो जाबसिननो नागिरदों आरो उइदाउट माने कनसालटेसन मोजाङै समयसाखौ सलुसन खालामनो थांदों ना अर सुनो थांदों बे जोंनाव मोनसे कुइसन जायो दा बेवहाय दैदेनगिरि हिसाबै जोंनाव आं दहायनो बुंदों बेवहाय दा सोरबा हाग्रामा सोरबा इउजि बा प्रमद बर' माखासेखौ सोंखारिनानै जोंना सलुसन फैया रायज्लायनायनि गेजेरजों फैगोन ज' जानानै एसटिखौ होबथानांगौ होननानै खावलायजायो गासैखौबो आरो आंहाथ' मोनसे बिसास पलिटिकेलि सोरबाया कम्पालसनाव गोग्लैनानै बुंनो गोनां जादोंबो जानो हागौ खिन्थु बिथांमोननि गोसोआवबो जे ट्राइबेल होयोबा जे जों धंस थांगोन बे साननाया एसे बर' दं होनना आं फोथायो आरो फोथायनायखायनो दासिमबो जे समा दाबो थांग'वाखै आसामनिफ्राय ग्रुप अफ मिनिस्टारासो बेखौ रिकमेन्डेसनखौ हरनो लाहार फाहार खालामदों दासिमबो माने आरजिआइजों जेनेबा नेशनेल कमिसन फर एसटि/एससिनि रिकमेन्डेसन आरो पार्लामेन्टआव बेयो बिल टेबल जाहैयाखै नालाय जों दाबो ज' जानायनि सम दं आरो एनअसि हरनायनि बेलायावहाय आं दहाय बुंनाय बायदि न' अबजेक्सना हरनांगौ होननाया हारसिं हरनांगौ नङा बेवहाय न' अबजेक्सनाव एसटि जानायाव न' अबजेक्सन होनो बुंनो मोननाङा आंनिबा बिथांमोनखौ आदार केटागरियाव होनायाव जोंहा बुंनांगौ गैया होननाया बेबायदिबा जों वेलकाम खालामगोन खिन्थु नोंहा मा राइट्स दं सोरखौ एसटि खालामनायनि एसटि खालामग्राबो गभर्नमेन्ट नंखाया पावार गैया बेखौ दानि गभर्नमेन्ट गुबुन गभर्नमेन्ट बा सोरबा पलिटिसियानानो बुं जों बेखौ फोथायनो हाया जे एसटिखौ सोरबाया बुंनानै मोनगोन होननानै दा सोरबाया जुदि बे समाव पलिटिकेल लेभेलाव हरफ्लांदोंब्ला बेखौ रिभिउ खालामनांगौ रिभिउ खालामनानै बे खोथाखौ बुंनांगौ जे उइदाउट एफेक्टिं प्रेजेन्ट एसटि होननाय खोथाया बियो खिन्थु डायलगल'
एफेक्ट जागोन एसटी होयोबानो गतिके एसटी नङैखौ एसटी होनो मोना होननानै आदार केटेगरियाव हरनायाव कमिउनिटिखौ जोङो हरनांगौ आरो आदार 6 शिड्युल कमिउनिटिखौबो जों बुजायनो जोंनिफ्राय बुंनांगौ दं होननानै आं सानो दिनै आहमफोरा एसटी जानो नागिरदों होननाय गासै आहमा जामारनो नागिरदोंना दिनै जुदि जोङो डाइरेक्ट साफा लिडारनाव सोङो आहमनि दैदेनगिरि बिथांमोना हारसिङै सोङोब्ला चिफ मिनिस्टार जालांनाय सासे आहमनाव सोंनाय बेयो एसटी जामारगोन नामा सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिस जाहैबाय बिनाव सों होमबाथ' गासैबो एसटी जानो लुबैबायब्ला एसटी जानो लुबैबायबा दा बिथांमोना बबे पइन्टखौ लाना एसटी जानो नागिरदों दावखोनो नागिरदोंना दावख्लायनो नागिरदों एसटीबाथ' दावख्लायनायसो जाहैयो दावख्लायनो नागिरदोंबाथ' बियो आसामखौ बासायनो नागिरदों होननाय मिनिं थाला बियो दावख्लायनानैथ' बासाया दावखोनानैसो बासायनांगोन नोङो प्रभिजनखौ नों बानायनानै लाबानो जाबाय जोंनाव दा बेखायनो आङो खावलायनो लुबैनाया नैबे जे दा आसाम गभर्नमेन्टआ दहायनो बुंखानाय बायदि बर'खौ बर'जोंनो नांलायहोगोन बिटिसिआव दा बेखौ रिकमेन्डेसनखौ एनअसि हरा बिटिसिआनो गावहानो पावार दं होनना चिफ मिनिस्टारा बुंखाबाय दा हरनानै लायो ना होबथानानै लायो बेखौ बलखौ जोंनाव हरबाय दा बेखौ जोङो नांलाय खमलायजों सल्भ खालामनाङा जों रायज्लायनानै सल्भ खालामनांगौ दं खारन बिटिसि गभर्नमेन्टआबो जोंनिनो गभर्नमेन्ट बेखौ धंस' थांनायखौ जों लुबैया ट्राइबेलनो 30टा एसटी होदों माने जों 30टा एसटीखौ जोंसो गावस्रानानै लादों 30टाया ज' थायोबाथ' जों दाबो रिकमेन्डेसन हराबाबो थानो हायो दाथ' बादायलायनाय बायदि जादों आं हरोबा आं गुबुननिखौ भट लानो हागोन नामा होननाय बायदि जोंनाव सानफ्लांदों गुबुना हरोबा बिथांमोना एडभान्टेज लागोन नामा होननाय बिदि बादायलायबाथ' हरनाय बायदि जाहैखागोन बे पलिटिकेल कनसिडारेसनावनो बे माबाखौ बलखौबो जोनांगोनब्रा दा पलिटिक्सखौ खालामनोब्लाबो एसटीनि थाखाय पलिटिक्स खालामनो ना नन एसटीखौ लाबोनानै पलिटिक्स खालामनो बे कुइसन मोनसे ओंखायनो समा दाबो दं इस्युआ जिहेतुके माहारियारि इस्यु माहारि इस्युखौ बिराद सिरियासलि सेन्सिटिभलि जोङो न'खराव जों रायज्लायनांगौ जोंनि न'खराव आरो आं आसा खालामो सिसिटुआनि दैदेननाय बर' थुनलाइ आफादनि दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननाय आदार्स अर्गेनाइजेसन मोननै जिथु पलिटिकेल हानजानि लिडार दैदेनगिरिफोर बिथांमोना ज' जानानै रायज्लायनायखौ मोनसे प्लेटफर्माव देखायनोसै होनबा मोननैबो पलिटिक्सआवथ' नोङो राजबंशीफ्रा मोननैखौबो दाय हमनो हाला हमबा मोननैखौबो दाय हमगोन जों ज' जानानै हरला होनबाथ' नोङो बुंनो हाला रावनियावबो भट गोमानायनि खोथा गैला खिन्थु फारसेया हरगोन फारसेया बादा होगोन आरो बे हरोबा आं बादा होबा आंहा लस जागोन होनना बादा होआब्ला लुजा जोंना मोननैयाव बुजागासिनो दङ दा लामाया मोनसेल' सलुसना ज' जानाय होननायाव राजनिति मोननैखौबो आं ज' सिफायलायना ज' जानाय होनाखै इस्युआव एसटिनि बेलायाव कमन इस्युआव मानो ज' जानो हाया जातिनि खैफोदाव ज' जानो हायाबा माबे समाव नांबावगौ जोंलाय राजनितिजों जोङो जाति होबथानो हायाब्ला मानो नांगौ राजनितिजों जों बिटिसिखौ सान्थि लाबोनो हायाब्ला दावराव दावसि लाबोयोबा बे राजनितिजों जोंहा मा लाब जागोन दा बेखायनो आंनि खावलायनाया बेसो जे इयुन जेनेरेसना बेबायदि भायलेन्सखौ गोदानै सिन्था खालामनाङा डेम'क्रेटिक भाबै जेसेबां हायो जरदार खालामजायो बिला पास जायासिम माने जों जुजिनांगोन खिन्थु दावराव दावसिजों नङा आरो बेवहाय आदार पलिटिकेल पार्टिफ्राबो मोनसे सेम आवाजखौ होनांगोन जेरैहाय आदार आफादफोरा होदों होमब्लानो जोंखौ ज' नुगोन होमबानो मरान मथक बा आहम सुथिया गासैबो दाय जायोबा जों बर'यैनो दाय जाथोंसै माथो दं बर'ल' नङा गासै ट्राइबेलफ्रानो दाय जाथोंसै 14टा ट्राइबेलानो ज'यैनो दाय जाथोंसै जे जों बिसोरखौ होनायाव जोंहा गोजोननाय गैया खिन्थु हारसिं बुङोबाथ' डिभाइड एन्ड रुल पलिसिब्लाथ' नोंबो गोग्लैगोन आंबो गोग्लैगोन जों थावरिनो हानाय नङा सार माफोर बुंगोन नामा बे बेलायाव दा बे बाथ्रायाथ' 100% नंगौ जों माबाखौ
भायलेन्सखौ जोङो थांफिननो नाङा जोंनाव जि भायलेन्सनि जुग जोबथ'नानै एसे जों साननैसो सान्थियाव दं बे जों बाहाल थानांगौ ओमफ्राय बेवहाय प्रटेस्टनि नामाव भायलेन्स जानाङा बेयो माबा नङा वेलकाम खालामथावथाव नङा ओमफ्राय दा खिन्थु बेवहाय जे माखासे फेक्टरफ्रा बेफोरबायदि जाथायफ्रा जे बाध्य खालामबाय होनै बाध्य खालामदों बाध्य खालामनाया मैया ओंखारबाय प्रकाश जाबाय ओमफ्राय उनावबो बेबायदि माबा जाबावगोन नामा बाध्य जाबावगोन नामा दा बेफोरबायदिनिफ्राय जोङो जेब्लाबो हुसियार थानांगौ बेफोरखौ जाहोनो नाङा बेखौ जाहोनोनि खाथिरावनो जोङो इउनाइटेड अपिनियन जोङो इउनाइटेड प्लेटफर्म नङाबाबो इउनाइटेड अपिनियन क्रिएट खालामनानै जोंनि बे माबाखौ एसटि जोंनि ओंखामखौ सिख'नानै जानो फैनायफोरखौ जों होबथानो हायो जों बेवहाय ओरैबो खालामदेरनो हायो मोन 14टा एसटिनि मोनसे जइन्ट सिसिथुआ दंखायो ना सिसिथुआ आरो गासैबो पलिटिकेल पार्टी जाय पलिटिकेल पार्टी दङ राभा हासंनि जिथु राभाफोरनि पार्टी जोंनि पार्टी मिसिं पार्टी गासैजोंबो जों ज' ड्राफ्ट खालामनानै एसटि होनायनि बेलायावहाय बेनो हाइ टाइम जे जों जयेन्टलि गोदानै आसामाव एसटि केरेक्टारजों गोरोबै मानसिफोरखौ एसटि होनायखौ जोङो अपोज खालामो होननाय बायदि जानांगौ जयेन खालामोबा नों सोरखौ दाय हमनो गतिके गुबुना दाय हमबाबो जयेन्टलि जोङो थैयोबा जों खौसेयैनो थैगोन थाङोबा जों खौसेयैनो जुजिनांगोन आरो ट्राइबेलनि जिखिनि बिटिसि एरियायाव 30टा जिखिनि मासि दं बेबो सेफआव थागोन बे सेफआव थागोन बे समाव नोंथांमोननि गेजेराव जे मोनद' हारिनो जे एसटि होनाय आरो एसटिनि बेरेखा एबा बे समाव 14टा जे एसटिफोर दं बिथांमोना बेरेखा खालामनाय आरो बेनि अनगायैबो जे माखासे जे एसटिखौ जाबसिननानै जोंनि गेजेराव माखासे जेंनाफोर खोख्लैनो नागिरनाय माबा मोनसे सोलोफोर जादों नामा गोबां बाथ्राखौनो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे समाव मानगोनां आलासि बिथांमोननिफ्राय मिथिहोबाय थारैनो बाथ्राखौ बुंनांगोन जे मोन 6 हारिनो जुदि एसटि होयोब्ला थाखानाय एसटिआ जोबोदनो गोहोम गोलैगोन आरो स्पेशली बिटिआर ओनसोलाव एबा बिटिसि ओनसोलावबो गोबां मोनसे गोहोम गोग्लैगोन बे बाथ्राखौ आलासि बिथांमोननिफ्राय रोखायै मिथिनो मोनबाय बेनि अनगायैबो आथिखालाव जिहेतु नुनो मोनदों मैयानि सानाव जे क'क्राझारनि नेहाथारिख'आव मोनसे थासारि भायलेन्स मोनसे थासारिखौ जों नुनो मोनदों दा बे थासारिनि सायावबो आलासि बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिथिनो मोनबाय थारैनो बे समाव नोंथांमोनाबो एबा जाय ट्राइबेलफोर दं बिथांमोना सांग्रांथि जानायनि बे सम बे बाथ्राखौ बिथांमोना फोरमायदों राजखान्थियारि बेले-बेजे एबा राजखान्थिखौ लानानै जे बाथ्रा बुंनाय दा बैफोरनि सायावबो बिथांमोना रोखायै बाथ्राखौ फोरमायथिदों जे मोननै राजखान्थि हानजाया खौसे जानानै एबा एसटिनि बेलायाव खौसे जानानै बाथ्रा बुंनांगौ बे बाथ्राखौबो फोरमायथिनायखौ नुनो मोनदों नैबे समाव नोंथांमोना जे बड'लेण्ड बुब्लिनो नोंथांमोननि जे बेसेन गोसा मोनसे समखौ जोंनो दिहुननानै होबाय आरो रायजो राजाफोरनो जे एसटिनि सायाव मोनथिथारनांगौ जे बाथ्रा दङ एबा रायजो राजाफोरा मोनथिनांगौ जे बबे आयदाखौ बा बबे आयदाजों जोंखौ नैबे ट्राइबेलफोरखौ सिफायनो नागिरदों बेनि सायाव रोखा बाथ्राखौ नोंथांमोना फोरमायनानै होबाय बेनि थाखाय जोबोद साबायखर गोजोन्थों